गिबिसिनथारावनो जों बयनिबो इसोर जिसु ख्रिस्ट'खौ आङो हाजासे हाजासे हामबाय होनदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय। मोजां देहा, मोजां साननाय आरो मोजां थासारिफोरखौ होनानै दिनैसिम जोंखौहाय, जों बयखौबो, आंखौबो आरो नोंथांखौबो, जों बयखौबो मोजाङै दैदेननानै लाबोनायनि थाखाय आरो दैदेननायनि थाखाय। आरो नैथियाव जायफ्रा आंनि भिडिअखौ नायलांगोन, नोंथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अन्नाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। अनजाग्रा लोगोफोर, जोङो दिनैनि बे भिडिअआवहाय जोङो मोनसे आयदानि सायाव जों रायलायगोन आरो बे आयदाजों लोगोसे आङो गुबुन गुबुन माखासे बाथ्राखौबो एसे बुंलांफानो आं नाजागोन। अनजाग्रा लोगोफोर, दिनै बे भिडिअनि टपिकआनो जाहैबाय, गाज्रि भिडिअ, गाज्रि पिकचार नायनाया इसोरनि गोजान जागोन नामा आरो फाब जागोन नामा? That means माने जोङो गाज्रि फिल्म नायोब्ला, गाज्रि पिकचार नायोब्ला जोङो फाब जागोन नामा आरो जोङो इसोरनिफ्राय जोङो गोजान जागोन नामा, बेनि सायाव जों रायलायनाय जागोन। बे आयदानि सायाव भिडिअ बानायनो थाखाय इसोरनि बोसोनखौ नागिरग्रा, इसोरनि बोसोनखौ मोजां मोनग्रा सासे बेक्तिया आंनिसिम गुरैयै खावलायहरनायलाय आंबो बिथांनि सोंनायखौहाय एबा बिथांनि सोंनायनि दारैनो आङो भिडिअखौहाय आङो खालामनो सानदों आरो बे भिडिअआव बिथांनि सोंनायनि फिननायफोरखौ आङो होलांनो नाजादों आरो बेजों लोगोसे आङो माखासे बाथ्राफोरखौबो आङो बुंलांफानो हास्थायदों। बेनिखायनो आङो भिडिअखौ जागायनायनि सिगां मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै लागोन। जाखबनि 4 बालाब 4:4। ओ फोथायजायैफोर, नोंसोरो मिथिया नामा, संसारजों बिसिगि जानाया इसोरजों बिसारु जाज्लायनाय होननानै? बेनिखायनो सोरबा संसारजों बिसिगि जानो इस्सा जाब्ला बियो गावखौ इसोरनि बिसारु खालामो। आरोबाव माथाइनि 5 बालाब 27 आरो 28 सिरिखौ फरायनो हास्थायदों। नोंसोरो बे बाथ्राखौ खोनाबाय, जिनाहारि दाखालाम। आन्थाय आं नोंसोरखौ होनो, सासे हिनजावखौ लुबैनानै नायहरग्रा साफ्रोमबो गावनि गोसोजों बिखौ जिनाहारि खालामखाबाय। अनजाग्रा लोगोफोर, दिनै बे बाइबेल मोननै बाइबेल सिरिनिफ्राय जों बेखौनो सोलोंग्रोनानै लानो हायोदि दिनै जोङो संसारजों लोगो जानाय मानि जोङो इसोरनि बेरेखा थाङो आरो जोङो संसारनि बायदि जों थाबायोब्लानो जोङो इसोरनि नोङो जुदि जिसु ख्रिस्ट'खौ नोङो हास्थायो, लुबैयोब्ला नोंनि जिउआव, नाथाय नोङो जुदि संसारजों लोगो जाबाय मानि इसोरा नोंजों माब्लाबाबो थाया। आरो जोङो नुबाय, जोङो माथाइनि 5 बालाब 28 सारियाव बुंदों दै अनजाग्रा लोगोफोर, आन्थाय आं नोंसोरखौ होनो, सासे हिनजावखौ लुबैनानै नायहरग्रा साफ्रोमबो गावनि गोसोजों बेखौ जिनाहारि खालामखाबाय। अनजाग्रा लोगो, नोंनि गोसोआ, नोंथाङा सासे जुदि सिख्लाब्ला, नोङो जुदि सोरबा सासे सेंग्राखौ लुबैनानै नोङो बेबायदिनो नोङो जुदि माबा मोनसे गाज्रि नोजोरजों नोङो नायहरबायब्ला, नोङो गावनि गोसोजों बेखौ जिनाहारि खालामनाय जाखाबाय होननानै बुंदों। आरो नोङो जुदि सासे सेंग्राब्ला, नोङो जुदि सोरबा सासे सिख्लाखौ नोङो गावनि गोसोजों लुबैनानै नायहरब्ला, नोंनि बे गोसोजोंनो मा जायोनो, बेखौ जिनाहारि खालामनाय जाखाबाय होननानै बुंदों। माने लुबैनानै नायनाया मा जायोनो, गोसोजों जिनाहारि खालामनाय जायो होननानै बुंदों अनजाग्रा लोगोफोर। आरो जुदि नोङो गोसोजोंनो जिनाहारि खालामखाबायब्ला, बेयो जिनाहारि फाबावनो गोग्लैखाबाय होननानै बुंदों अनजाग्रा लोगोफोर। अनजाग्रा लोगोफोर, आं बेयावसो फैसिगोन दि बेयावहाय सोंनाय मथेयै बेयाव ओरैबायदि बुंदों अनजाग्रा लोगोफोर, जे गाज्रि भिडिअ आरो गाज्रि पिकचार नायनाया इसोरनि गोजान जागोन नामा आरो फाब जागोन नामा? औ अनजाग्रा लोगोफोर, मानोना अनजाग्रा लोगोफोर, गाज्रि भिडिअ आरो गाज्रि पिकचार नायनाया जोबोद गिदिर मोनसे माने मा जायो, फाब जायो। आरो बेजों लोगोसे बे फाबानो मा जायो, इसोरनिफ्राय जेब्लाबो नोंखौ गोजान खालामो। आरो अनजाग्रा लोगोफोर, नों फाब थायोब्ला माब्लाबाबो नोङो इसोरनि खाथियाव फैनो हाया। अनजाग्रा लोगोफोर, आङो बेखौनो बुंनो लुबैदों अनजाग्रा लोगोफोर, दा नोङो जुदि गाज्रि भिडिअ नायोब्ला एबा नोङो जुदि गाज्रि पिकचार नायोब्ला, नोंनि गोसोआ बेवहाय मा जानो हागौ अनजाग्रा लोगोफोर? गोसोआ मा जानो हागौ अनजाग्रा लोगोफोर? बे माथाइनि 5 बालाब 28 सारियाव बुंनाय बादि नोंनि गोसोआ जानो हागौ। अनजाग्रा लोगोफोर, माबायदि जानो हागौ? सासे हिनजावखौ लुबैनानै नोङो माबा मोनसे गाज्रि नोजोरजों नायहरफ्लांनो हागौ। सासे सिख्लायाबो बा सासे सेंग्रायाबो गाज्रि पिकचार एबा गाज्रि फिल्म नायोब्ला माबा मोनसे गोसोजों गाज्रि लुबैनानै नायहरफ्लांनो हागौ। अब्ला बेयावनो अनजाग्रा लोगोफोर, नोंनि गोसोजों बेखौ नोङो मा जाखाबाय? जिनाहारि खालामखानाय जाबाय। आरो नोङो बेनिखायनो नोङो गोसोजों जिनाहारि खालामनाय जाबाय, माने नोङो जिनाहारि फाबाव गोग्लैबाय। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, आङो बेखौसो बुंनो लुबैदों, जों माब्लाबाबो मा जानो नाङा, बेबायदिनो गाज्रि पिकचार आरो जोङो गाज्रि भिडिअखौ जों माब्लाबाबो नायनो नाङा आरो जों नायनो मोना। जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ गियो आरो जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ नांगौ आरो जायहा जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे अरायबो सोरगो रायजोआव थाफानो लुबैयो, बिसोरो गाज्रि भिडिअ आरो गाज्रि पिकचारखौ नायनो मोना। अनजाग्रा लोगोफोर, साबसिनै बुजिनो थाखाय खनसे आरो फिन खनसे आङो बुजायना होबावनो लुबैदों। अनजाग्रा लोगोफोर, दा बेयावहाय मा होननानै बुंदों? नोङो जुदि गाज्रि फिल्म नायोब्ला एबा पिकचार नायोब्ला नोंनि गोसोआव मोनसे मा जानो हागौ, अनजाग्रा लोगोफोर? गाज्रि लुबैनाय आरो गाज्रि साननाया फैनो हागौ। आरो बेजों लोगोसे गाज्रि साननाय आरो बे गाज्रि लुबैनायानो, अनजाग्रा लोगोफोर, नोंखौ गाज्रि पिकचार आरो गाज्रि फिल्मखौ बार बार नायबाय थानो थाखाय नोंखौ मा जागोन? बियो मोनसे हेबिटआव सोलायलांगोन, हुदायाव सोलायलांगोन। आरो नोंनिया बियो हुदायाव सोलायलाङोब्ला आरो नोङो जुदि बेबायदिनो गाज्रि पिकचार आरो गाज्रि फिल्मखौ बार बार नायबाय थायोब्ला, अनजाग्रा लोगोफोर, मा जानो हागौ? नोङो मा जानो हागौ? आं बुंबावनो फरायनो हास्थायबावदों बे माथाइनि 5:28 सारियाव बुंनाय बायदि दै, सासे हिन्जावखौ लुबैनानै नायहरग्रा साफ्रोमबो बा नायग्रा साफ्रोमबो गावनि गोसोजों बिखौ जिनाहारि खालामखाबाय नामदों, खालामखाबाय। बै नों गाज्रि पिकचार नायनायजों, गाज्रि फिल्म नायनायजों नोंनि गोसोआव मा जागोन? नायहरग्रा होननानै बुंदों दै बे बाइबेलावहाय, लुबैनानै नायहरग्रा बा लुबैनानै नायग्रा, नोंनि गोसोआव लुबैनो हागौ। आरो नोङो बेखौ नायनाय, नोंनि लुबैनायजों बा बेखौ नायनायजों, नोंनि लुबैनानै नायहरनायजों बा नोंनि लुबैनानै नायनायजों नोङो मा जानो हागौ? नोङो बेबायदिनो गोसोजों मा खालामनो हागौ? जिनाहारि खालामनो हागौ। आरो नोङो बेखौहाय गोसोजों जुदि नोङो जिनाहारि खालामबायब्ला, बाइबेला बुंदों, अनजाग्रा लोगोफोर, प्रेक्टिकेलाव नोङो जुदि मावाखैब्लाबो बेखौ नोंनि बे गोसोजोंनो मावनायखौनो मा जागोन होननानै बुंदों, अनजाग्रा लोगोफोर? बाइबेला जिनाहारि खालामखाबाय होननानै मा होननानै बुंदों? बेवहाय दाय होनानै हमनानै लानाय जागोन, जिनाहारिनि दाय होननानै हमनाय जागोन होननानै बुंदों। अनजाग्रा लोगोफोर, खनसे फरायबावनि, माथाइनि 5:27-28 सारि। नोंसोरो बे बाथ्राखौ खोनाबाय, जिनाहारि दाखालाम। नाथाय आं नोंसोरखौ होनो, सासे हिन्जावखौ लुबैनानै नायहरग्रा साफ्रोमबो एबा लुबैनानै नायहरग्रा बा लुबैनानै नायग्रा साफ्रोमबो गावनि गोसोजों बिखौ जिनाहारि खालामखाबाय। जिनाहारि दाखालाम होननानै बुंदों। खिन्थु नाथाय मा जायो? मा होननानै बुंदों? सासे हिन्जावखौ बा सासे हौवाखौ लुबैनानै ना नायग्रा बा नाहरग्रा साफ्रोमबो मा जाबाय? गोसोजों जिनाहारि खालामखाबाय होनना बुंदों, बा बियो जिनाहारि फाबाव गोलैखाबाय होनना बुंदों। अब्ला अनजाग्रा लोगोफोर, नोंथांमोनानो साननानै नायदो। अनजाग्रा लोगोफोर, नोङो जुदि लेथ्रा पिकचार नायोब्ला, लेथ्रा फिल्म नायोब्ला नोंनि गोसोआ बेबायदिनो गाज्रि इमाजिन खालामा जानाय ने? नोङो बेबायदिनो नोङो थारैनो बेबायदिनो नोङो मा खालामनो हागौ? नोङो गाज्रि इमाजिन, गाज्रि नोङो बेबायदिनो गोसोजों नोङो साननो हागौ, बा गोसोजों बेखौ नोङो जिनाहारि खालामनो हागौ, बा नोङो गुबुनखौबो नोङो हागौ, गुबुनखौबो नोङो सानहरनांनो हागौ। अब्लानो नोंनि गोसोजों जिनाहारि खालामनाय माने नोङो प्रेक्टिकेलाव मावाखैब्लाबो मा जाखाबाय? बेखौ जिनाहारि खालामखाबाय होननानै बुंदों हो, गोसोजोंनो जिनाहारि खालामखाबाय होननानै बुंदों। आरो दै, अनजाग्रा लोगोफोर, सासे हिन्जावखौ लुबैनानै नायहरग्रा साफ्रोमबो गावनि गोसोजों बिखौ होननानै बुंदों नै बाइबेला। बिखौ लुबैनानै बै मानसिखौ नोङो नाहरदोंब्लाबो, लुबैनानैसो नोङो बै मानसिखौ नाहरदोंब्लाबो, नों खालामाखैब्लाबो बे मानसिखौ मा जाबायनो? बिखौ होननानै बुंदों बाइबेला, जिनाहारि खालामखाबाय होननानै बुंदों। नोंनि गोसोजों साननायानो मा जाबायनो? सोरबा मानसिखौ नोङो गोसोजों नोङो लुबैनानै साननायानो, बै मानसिखौ लुबैनानै साननायानो मा जाखाबायनो? बेखौ मा जाबायनो? जिनाहारि खालामखाबायनो। हमनानै लादो, सासे मानसिखौ नोंथाङा सानदों, सानदोंल'सो गोसोजोंहाय, जिनाहारि खालामनायनि थाखाय नों सानदोंल'सो गोसोजों, नाथाय बेखौ मा खालामखाबायनो? नोङो साननायानो मा जाखाबायनो? बिखौ जिनाहारि खालामखाबाय नामदों, बिखौ जिनाहारि खालामखाबाय। नोङो जुदि मावाखैब्लाबो प्रेक्टिकेलाव नोंनि बै गोसोजों साननायानो बेखौ मा जाखाबायनो? मावबाय होननानै बाइबेला दिनै बेबायदि बुंदों। आरो अनजाग्रा लोगोफोर, दा अनजाग्रा लोगोफोर, भिडिअखौहाय बुजियाखैबो जानो हागौ, बुजिनो थाखाय जावले जावले नायबाय थानो हागोन। अनजाग्रा लोगोफोर, बेखौहायनो बार बार रिपिट खालामनानै नायबाय था आरो अनजाग्रा लोगोफोर, बुजिनो थाखाय। दा अनजाग्रा लोगोफोर, बोसोन बिजाबावबो जिनाहारिनि सोमोन्दै बुंनाय दङमोन आरो बेजों लोगोसे गोबां बाइबेलावनो बेबायदि जिनाहारिनि सोमोन्दै रायखांनाय दङ। अनजाग्रा लोगोफोर, भिडिअआ जोबोद गोलाव जायो। दा अनजाग्रा लोगोफोर, नोंथांमोन बेखौहाय खोनाखाबाय आरो आं बेखौनो बुंबावनो लुबैदों। अनजाग्रा लोगोफोर, जोङो मुभिसफोरखौबो जों नायनो मोना। बै लेथ्रा फिल्म आरो लेथ्रा पिकचारखौथ' जों नायनो मोनखाया, नाथाय जोङो मुभिसखौबो जों नायनो मोना। मानोना मुभिसफोरा मा जायो? Which are the attach pornography। जाय मुभिसफ्रा मा जायो? एसेब्लाबो मा जायो? लेथ्रा माखासे एक्टिंफोर मुभिनि सिङाव थायो, जाया माखासे मा जायो? गाज्रि फिल्मजों लोब्बा गोनां माखासे मा जायो? एक्टिंफोर थायो। आरो बेनि थाखायनो आरो वर्ल्डलि संफोरखौ जोङो मा जोङो खोनासंनो मोना, संसारनि मेथाइफोरखौ जों खोनासंनो मोना, फिल्म भिडिअफोरखौबो जोङो नायनो मोना बेबायदि, अनजाग्रा लोगोफोर। आरो गुबुननि फिसायखौ बा गुबुननि हिन्जावखौ जोङो लुबैनानै जों नायहरनो मोना। जोङो दहन खोनाखाबाय, माथाइनि 5:28 सारियाव, सोरखौबा जोङो लुबैनानै नायहरोब्लानो गोसोजों बेखौ जिनाहारि खालामखाबाय आरो बिखौ जिनाहारि खालामखाबाय होननानै बुंदों, अनजाग्रा लोगोफोर। आरो अनजाग्रा लोगोफोर, आं बेखौनो बुंनो लुबैबावदों, जोङो वर्ल्डलि मुभिस, जोङो बेबायदिनो मेथाइफोरखौ जों खोनासंनो मोना, बेखौ इसोरा गनायथि होआ। आरो बेबायदिनो जोङो टिभि। बुंनो थाङोब्ला जोङो टिभिफ्रावबो फिल्म नुयो, बेफोरखौबो जों नायनो मोना। आरो जोङो नभेल्स, टिभि नभेल्सफोरखौहाय जोङो नायनो मोना। आरो बेजों लोगोसे all these things are don't please God। बेफोरखौ इसोरा मा खालामा, गनायथि होआ दै, अनजाग्रा लोगोफोर। आरो बेखौनो आं बुंनो लुबैबावदों, अनजाग्रा लोगोफोर, अनजाग्रा लोगोफोर, बेफोरो मा खालामनो हाया नोंखौ, that doesn't edify your life। बेफोरो नोंनि जिउखौ इमप्रुभ खालामनो हाया। आरो अनजाग्रा लोगोफोर, नोङो जे टिभि नभेल्सफोर नायदों, टिभियावहाय फिल्मफोर नायदों, नोङो संसारनि मेथाइफोर खोनासंदों, बेफोरो माब्लाबाबो नोंनि जिउखौ इमप्रुभ खालामनो हाया। लेथ्रा पिकचार, लेथ्रा फिल्मा नोंखौ मालाबाबो इमप्रुभ खालामनो हाया। आरो अनजाग्रा लोगोफोर, नोंनि लाइफखौ इडिफाइ खालामनो हाया। जिसु खृष्टआल' नोंनि लाइफखौ मा खालामनो हायो? सोलायनो हायो, गोजौ लेभेलसिम लांनो हायो आरो नोंनो सोरगो रायजो होनो हायो, अनजाग्रा लोगोफोर। आरो बिनि उनाव आं बेखौनो बुंनो लुबैबावदों, अनजाग्रा लोगोफोर, जोङो जोंनि सोलोंथाइनि बिजाबफ्राव जों मालाबा सुंद' सल' फरायनो मोनो, जोङो सल'मा फरायनो मोनो, जोङो रायथाइ फरायनो मोनो। बेफ्राव मा जायो? सुंद' सल', सल'माफ्राव मा जायो? माखासे रमान्टिक नभेलफ्राव, रमान्टिक सुंद' सल'फ्राव बेबायदिनो मोजां मोनलायनाय, गोसो थोलायनाय, बायदिसिना लाभ स्ट'रिफोर जोङो फरायनो मोनो बेबायदि। नाथाय आं बेखौसो बुंनो लुबैदों, अनजाग्रा लोगोफोर, दिनै बेफोरखौ इसोरा गनायथि होआ। नाथाय नोङो स्कुलावहाय बायध'यै नोङो फरायनो गोनां जादोंब्ला, आं बेखौ बुङाखै जे दा फराय होननानै बुङाखै। नाथाय बेफोरखौ गोसोआव दा लाहाबबाय दाथा, अनजाग्रा लोगोफोर। बेफोरनि सायाव सावरायहाबबाय दाथा, अनजाग्रा लोगोफोर। जोंनि गोसो, मोदोम, जिउआ जिसुजोंसो थानांगौ, अनजाग्रा लोगोफोर। जिउआ दिनै जिसुजोंसो जोंनिया थानांगौ, गोसो, मोदोम, जिउ, सोलेरा। इसोरा नोंनि गोसो आरो नोंनि आखल आखुखौसो नायो। नोंनि गोसो आरो आखल आखुखौ लानानैसो बियो थैनायनि उनाव जाज खालामगोन आरो नोंनो सोरगो रायजो ना नोरोक रायजो, नोङो बेवहायसो नोङो मोनहैगोन। दा बेनिखायनो जोंनि बाइबेला बेसेबांबा गिदिर, अनजाग्रा लोगोफोर। बेयाव गोबांथार जोंनो गियाननि बाथ्राफोर बेयाव होनाय जादों। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, नोंथांमोनाबो बाइबेल ध्यान खालाम, अनजाग्रा लोगोफोर। आं दिनै बेखौनो बुंनो नाजादों, आं दिनै बेखौनो बुंनो नाजादों, अनजाग्रा लोगोफोर, जों रावबो पारफेक्ट नङा, अनजाग्रा लोगोफोर। जोङो लासैसो जोंनि फोथायनायाबो जोङो मा जालाङो, अनजाग्रा लोगोफोर? जोङो लासैसो जोंनि फोथायनायाबो गेदेर जालाङो। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, जोंनि बोथोरानो थिनबाय आरो जोंनि जिउआ गुसुंल'। जोङो थांना थासान्दि समावहाय जोङो इसोरखौ नाजावनो रोंनांगोन। आरो इसोरखौ नाजावनायजोंल' जानाय नङा। इसोरखौ मोसानायजों बा दामनाय देनायजों, खन्नायजों, सानफ्रोमबो गिर्जायाव थांनायजोंल', जोङो रबिबार खुंफ्रोमबो गिर्जायाव थांनायजोंल' जोङो इसोरखौ सिबिनाय जागोन एबा जों बेजोंनो सोरगोआव सहैखागोन, बे नङा। नोंथांनि गोसो आरो नोंथांनि आखल आखु, नोंथांनि गोरोन्थि, नोंथांनि भुलफोरखौ नोङो फोसाबनानै लाजोबनांगौ, अनजाग्रा लोगोफोर। जुदि नोंनि जिउआव मोनसे दागो थायोब्लानो नोङो सोरगो रायजोआव सहैनाय नङा। आङो दिनै नंखाय बाथ्रा बुङाखै, अनजाग्रा लोगोफोर। इसोरनि बोसोनखौ नागिरग्रा आरो इसोरनि बोसोनखौ बुजिनो नाजाग्रा जाय बेक्तिया बे सोंथिखौ सोंदोंमोन, आं सानोदि बिथांनि सोंथियाबो क्लियार जाबाय। आरो अनजाग्रा लोगोफोर, जायफ्रा बे भिडिअखौ नायलांदों, बिथांमोनाबो बुजिनो हादों होननानै आं सानो। आरो आंथ' बेबायदिनो गोलाव बाथ्राखौ बुंलांबाय थानो हाबावो, अनजाग्रा लोगोफोर। भिडिअआ जोबोद गोलाव जागोन आरो एडिटिं खालामनायाव जोबोद खस्थ' जायो आरो भिडिअ आपल'ड खालामनायाव जोबोद खस्थ' जायो, अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो आङो भिडिअखौ फोजोबनो हास्थायबाय। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय थानो थाखाय बेबायदिनो जोबोद सेस्था खालाम। बे भिडिअखौ बुजिनो थाखाय जोबोद सेस्था खालाम, नाजा, अब्लासो बुजिगोन, अनजाग्रा लोगोफोर। आरो आर'ज खालाम इसोरनाव, बुजियैखौ बुजिनो थाखाय इसोरनाव आर'ज खालाम। अब्लानो इसोरा नोंनो बुजिनो हानाय गोहोखौ हरगोन, अनजाग्रा लोगोफोर। आरो नोङो जेब्लाबो इसोरनि थाखाय गांनाय थानांगोन, अनजाग्रा लोगोफोर। अब्लानो इसोरा सानसे बेलासि नोंखौ मा खालामगोन? गावनियाव बजबनानै लागोन, अनजाग्रा लोगोफोर। बिसो जोंनि सहाय होग्राया। अनजाग्रा लोगोफोर, जायफ्रा बे भिडिअखौ जागायनिफ्राय जोबजासिम नायबाय आरो जायहा बे सोंथिखौ सोंदोंमोन, बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबावबाय। बयनिसिमबो फिन खनसे गोजोन्थों।